फरायगासिनो माने आगारबाय आरो न'आवनो गायदोंमोन खिन्थु दा देग्लाय आं बेयाव माने बाहागो लाफैबाय आरो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोननो आङो मोनसे आबाद फोथारनि सोमोन्दै बे समाव फोरमायनो नागिरदों जाय आबादखौ लानानै जों आबादारिफ्रा थांनानै थायो आरो जिउ खुङो आरो जाय आबादनि गेजेरजों साफ्रोमबो सुबुङा दैलि जानायाव बेबहार खालामो मैगंफोर थारैनो बै मैगंफोरनि सोमोन्दै जोङो दिनैनि दिनाव सांग्रां जानायाबो जोबोद गोनांथि आरो माबायदि मैगंखौ जोङो जायो आरो माबायदि मैगङा देहानि थाखाय लाब जायो थारैनो बेफोरखौबो नैबे आबाद फोथारनि मैगं जाय आबाद मावो आबाद फोथारनि आबाद मावगिरि बिथांमोनजों नैबे समाव आं रायलायगोन आरो फोरमायगोन बे मैगंफ्रा मा रोखोमनि मैगं आरो बे मैगं गायनायाव बिथांमोना मा जातिनि हासार बाहायदों दिनै जोङो गोबां मोनथियो जों गोबां बायदि रोखोमनि बिस एम्फौ जानो हायै बिस जाय माने पयजन बुस्थु माने जाय मुलिफोरखौ जोंनावबो जुदि देहायाव बै मैगंफोरखौ जायोबा एफेक्ट खालामो थारैनो बैफोर मुलिफोरखौ हासारफोरखौ नैबे आबाद फोथारावबो बिथांमोना बाहायनाय जादों नामा आरो बाहायदों नामा बिथांमोननिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिगोन जाहाथे जोंनि माखासे गोबां गुबुन जातिनि मैगं आबाद मावग्राफ्रा रां खामायनायनि मुङाव गोबां बिसाक्ट बुस्थुनि मैगंफ्राव मुलिफोर हासारफोर बाहायनाय जायो थारैनो जों फोथायो जों मिथियो जिथु बर' आबादारिफ्रा बेफोरनि सायाव बारा नोजोर होखाया आरो बेफोरखौ गाज्रि जिथु बिसाक्ट बुस्थु बेफोरखौ जों बाहायबोनाय नुखायाखै थेवब्लाबो नैबे जायगायावबो गोबां आबाद मावनायखौ नुनानै आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों एसे रोखा खालामनो लुगैबाय बेखायनो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय नैबे आदाखौ सोंनोसै बे आदाखौ लोगो मोनबाय बे समाव मैगं फोथाराव थारैनो बे जायगाखौबो आदानिफ्रायनो आं मिथिगोन आदाखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायबाय धन्यबाद आदानि मुङा आंनि मुङा अमरेन्द्र नार्जारि ओरैनो बे जायगाखौ मा होनो बे जायगाखौ जोङो बिहारि टुप होनो आरो बिहारि टुप जिल्लाया गलाघाट गलाघाट इयो सिसुपानि हालामार एरिया ना औ सिसुपानि एरिया बिहारि टुप बिहारि टुप माने बे धनस्रि साब डिभिजनावसो गोलैयो धनस्रि साब डिभिजनावसो गोलैयो बे दैयानो सिमा थारमाने ओइ बे खाथियाव दै नाला दंना बिनिफ्राय ओरैजाय माने धनस्रि साब डिभिजनाव गोलैयो धनस्रि साब डिभिजन सिसुपानियाव गोलैहैया बे सिसुपानियाव गोलैयो बे थिग আছে बे आरो जोङो गोदान जायगा जों मिथिखानाय नङा ओरैनो बेयावथ' आं आबादनि सायाव थोंजों फैगोनसै बेसेसो बिगा आबाद गायदों बेयाव जों दा बर्तमान गायहांगासिनोसो दं दा लोगो नाङैनो जोङो दा 1-1.5 बिगासोल' गायगासिनो दं मैगं गायदों बान्दा कबि फुलकबि आरो नैबे सबाय बिमा गाहाय जात बे गाहायावनो थायो सबाय बिमाया आरो बिलाहिफोरबो गायनाय बिलाहि गायगासिनो दं दा गेजेर माने गोबां गयबो गायनाय नुदां गयबो गायदों जों गयखौ जोङो गासै 1700 फुलि गायबाय 1700 फुलि 1700 फुलि ओरैनो खै बिगासो हायाव 1700 फुलि 10 बिगासो जागोन 10 बिगा हायाव 1700 फुलि 10 बिगा हायाव 1700 माने 1 बिगायाव 170 दाल 70 दाल फुलि जायो आरो ओरैनो गय फुलि गायनाय नुनायखाय आं सोंबाय आसामनि बिथोराव गलाघाट ओनसोलाबो गयनि थाखाय बिख्यात ना गोबां माने बिनि गया दामबो बारा जायो अजनबो बारा जायो आरो गोथाव जायो होननानै खोनादों बे थारैनो ना नंगौ बे बुस्थुआ मानो थाखाय बिदि बे बुस्थुआ जोंना जाहैबाय हा लानानैसो गयाबो माबा जायोथ' अजनबो जायो दा नों जेरै बारमानि सफारि फानो बारमानि सफारिफ्रा मानो दाम 600,000 थाखा केजि बारमा जिथु सफारि माने बारमा सफारिया ओरैबायदि सुवाद जानो बिराद मोजां आरो ओंखायनो दा बे बिजनेसा सोलिगासिनो जोंनि बे एरियाथिंनो लाङो सोलियोबो अल अभार आसाम इन्डिया सोलिबाय थायो आरो नैबे गलाघाटनि गय सुपारियाबो सोलियो बेबो सोलियो बेखायनो बे गलाघाटआवबो दामा गुबुन जायगानिख्रुइ एसे रेटआ बारा जायो मालाबा थाइबा मालाबा थाइब्रै मालाबा 10 थाखासिम बारा बेखौ आं गेजेर खोनानो मोनदों गया ओरैबायदि जायो धरक माने किसुमान हायाव फमफ्ला जायो थारमाने ओमफ्राय सुवाद गैया जायो माने गोरलैयावनो रानबाय बियो गोरलैयाव रानो बिनि माने माबाया थाला मादा थाला ओंखायनो सुवाद गैया आरो दा गावदां नुयो आं खावबा गय बोरायखौबो जोंनाव माने बे मादायाबो राना माबाया आरो हाया मोजां नालाय बेबादि आरो बे अर्गानिक
जोंथ' दा नैबेखौ खेथि खालामदों पुरा जों अर्गानिक आरो ओमफ्राय दा बेनो आरो बे मैगङाव जों गुबुन हारिफ्रा मैगंखौ बारा थायहोनो थाखाय आरो थाब देरहोनो थाखाय बायदि बायदि मेडिसिन बाहायनाय जायो बेयाव ओरैनो बे मैगङाव ओरैनो लकेल मा आरो मा मेडिसिन बाहायनाय जादों बेयाव बे मेडिसिना जोङो थारमाने जास्ट जों मोनसे भिटामिन होयो जाहाथे बे फुला थानायनि आरो फुल बारनायनि बिनि बादै जों दस्रा हासार होआखै बाव सेट माने अर्गानिक जोंनि माने जों बयलार खि होदों आरो बयलार खि आरो ना बयलार खिखौ होबा जेबो गाज्रि जाया नामा मैगंफ्रा जाया ना देहानि थाखाय माने खम परिमाण होनांगौ बारा होनाङा देहानि थाखाय जेबो हानि गैया ना थिगानो ओरैनो मा जातीय माबा गायदों एसे देखायलांसै नैबेथ' सबाय बिमा गाहाय जाब बे गाहायाव थाङो बेखौ खुन्थिया नाङा बेनिफ्राय बे फान्थाव बिलाथि बेखौ माबा नांगौ नैबादि दिरुं सोंनांगौ बेखौ दिरुं सोंनांगौ आरो ना बे दिरुं हाइब्रिद नामा हाइब्रिदथ' आं बे जाथिखौ दै मा जाथि होनोमोनथाय बेखौ बेसिनाव सोंसैलाय जोङो ओमफ्राय जिखुनु जोंनि लकेलफ्राव गायनायखौथ' बिदि दिरुं सोंलायनाय नुवाखै आरो नाङा खिन्थु नैबेयाव बेयाव दिरुं सोंनायलाय हिसाबै बे निस्सय बेलेग बिट जागोन आरो ना अनुपनो बे माने ओरै जायो बे दा दिरुं सोंना होबाय ना नैबे दा दिरुङाव नांथानानै थागोन ओमफ्राय बे आरो दिरुं सोंबावनांगोन जों बे जौखौबाय थागोन आरो बे गोजौ जालांबाय थागोन इदि बैसां बायदि ओमफ्राय दिरुङाबो सोंलांबाय थागोन आरो बे गोजौ जालांगोन आरो ओमफ्राय फिथाइ थालांबाय थागोन अन्तत' बेखौ जोङो थांखांहोनो हायोब्ला माने खम परिमाणाव भिटामिन होयो आरो फिथाइखौ लाखिनो थाखाय बिबार थाहोनो थाखाय बेबादि होयो जों दस्रा मुलिथ' बिदि होआ खालि जास्ट एम्फौ जायैनि थाखाय गुदियाव एसे मुलि होनाय जायो आरो बेयाव ना नङाबा एम्फौ अरस'यो नैबाव दासो दंमोन फांसे बै बे नैबे नंगौ नै हा सिङावसो अरदों नामा सिङाव अरो बेयाव एम्फौ थायो बे एम्फौ गोसोम मोनसे जात दं ओमफ्राय सिङाव अरनानै रोदाखौ अरस'जोबो आरो रोदाखौ अरस'यो आरो बेनि थाखायनो बेयाव एसे एम्फौ हाबिनि मुलि होनो गोनां जायो खिन्थु नैबे मुलिया खिन्थु फिथाइयाव जेबो प्रब्लेम गैया आरोना खिन्थु किसुमाना डाइरेक्ट फिथाइयाव बिजि थुनाय बिबाराव बिजि थुनाय बिदि गैया आरो दा जों ओरै बारनानै गोबां बिलाहि गायदों गोबां गय बारि जों सानदों गय बिथांमोना माने हाखौ ओरैनो बेखार खालामाखै आरो जोङो आबाद मावनो थाखाय गोबां हानि आंखाल जायो केमेरा पार्सनखौ खाथियाव फैनो थाखाय खावलायबाय आं माने जों नुदों गोबां हाखौ ओरैनो बेखार दोनो बिथांमोना जि हा दं बेखौ मोनसेबो बेखार दोनाखै गया जासान्दिसिम हयथ' बिथांमोना बेयाव आबाद बायदि रोखोमनि मैगं आबाद बायदि मावगोन आरो नै आदानिफ्रायबो एसे मिथिनि बे हाया एक्सुवेलि गावनि ना सोरनिबा बे हाया आफादनिसो आफादनि मा आफादनि एक्स-Blt ससाइटिनि Ex-Blt ससाइटिनि एसेबां बुरजा हा गोदोनो आवग्रिना दोनखादों आरो ना गोदोनो आवग्रिना दोननाय गोदोनो बेसेसो हा दं बे Ex-Bltनि Ex-Bltनि हाया टटेल बुंनो थाङोबा दा गय गायनायाथ' 10 बिगा ओमफ्राय इथिं फिसारिबो दं माने फिसारि जावनाय आरो टटेल 30-35 बिगासो जाहैगोन आरो 30-35 बिगासो Ex-Blt थानाय समावनो बिथांमोना बे हाखौ गावनि माने बेंना दोननाय दा बे हाया गोबां सुबुंनि थाखाय सहाय सुंदों आरो बेयाव दा गय बेखौ जों मिथिगोन नैबे आदायाबो निफ्राय फंनैसो सोंनोसै आदानि मुङा आंनि मुङा बिनद दैमारि बेयाव आदायाबो खामानि मावदों नोंबो माबा दंफायो बाहागो दंफायो ओरैनो बे गयखौ मालानिफ्राय बे मैगंखौ मालानिफ्राय गायजेनखो बेयाव बेहाय गायनाया जों गायनाया थावबो गायदोंमोन देग्लाय मानिफ्राय गायबाय जोङो माबानिफ्राय गायदों बिदिनो बोसोर गायबाय थायो आरो ना बोसोर माने सिगाङाव गायनाय माखासेया बरबाद जादों थैदों ओमफ्राय नै दा बेखौ गोदान गायफिननोसै ओमफ्राय गया 4 माससोल' जादों खोमा गया 4 मासनिफ्राय आरो ना ओमफ्राय बेयाव 10 बिगा हायाव गय गायखाजोबनाय जाबाय थिगानो ओमफ्राय बे गया जिथु दा BLTनि हा ससाइटिनि हा देनां जिथु ससाइटिया हाखौ माबायदियाव लादों जे मालाबा बे ससाइटिया लानाया माने जों बाहाय माने 10 जनिया दं आरो ना ग्रुप हिसाबै 10 जनिया माने जोंनि आफादनि मानसिखौ जों बयखौबो हांख्रायदोंमोन बिथांमोना हांख्रायसेयावबो फैयाखै नालाय जों 10 जनजों लोगो नांनानै बे आबादखौ मावनाय जादों आरो देनां बे आबाद मावनायनि मुङाव गय फिथाइ थाइबा माबाबा बिथांमोननो माबाफोर
भारा बायदि होनांगोन नामा बेफोरबादिथ' रायलायनाय जायाखै रायलायनाय गैया माने जयै मावगोन होननानै ओरै जागोन जेनेबा दा ससाइटियाथ' ससाइटिनि हाखासो नालाय दिनै एबसुना होन बिएलटिआनो होन जों आवगायावनो बिएलटि आरो एबसुजों जों अकुपाइड खालामखानाय हामोन बेयाव जों लाखिनो हामोन नालाय मोनसे समाव जों एबसुखौ सालायनानै जानो होदोंमोन दा बिथांमोना जेबो गुरुथ' लायैलाय जों सानबाय जों रायज्लायबाय आफादफोरजों रायज्लायनानै जोङो मोनसे डिसिसन लाबाय जों गय गायनोसै आफादखौ सालायनो थाखाय मोनसे सर्स नांगौ जोंनोबो औ बे सर्सनि थाखायनो जों गय गायना दोनसै देनां बिदिनो मिथिं माथां माबाफोर जायोब्ला हयथ' जोंनि गथ'फोरखौ जों बेजोंनो हंसाफोर होनो हागोन आरो बेनि थाखायनो जों दिनै बे गयखौ गायनाय जादों आरो प्लान लादों बे मोनसे बिराद माने आं मोजां मोनदों आंनिफ्राय मानो होनबा जिउआव थांना थानो थाखाय जों सोरखौबा लाफाबाल' जानाय नङा होमबा थ' थांना थानायनि मालाबा बे गया 10 बिगा गयनि फिथाइया थायोब्ला खमबाबो 5 लाख रां बोसोराव खामायगोन नङा होमबा होमबा 5 लाखखौनो आं हमथ'बाय होमबा बेबोथ' गया खै बोसोरनि उनाव थायगोन दा बे 6-7 बोसोर 6 बा 7 बोसोरनि उनाव खमबाबो 6 लाख खामायगोन बे जायगायाव ओरैनो थायोब्लाथ' गोदोनिफ्राय गायब्लाथ' दाथ' मोनबाय थासिगौमोन बे गायखांनायनि उनाव नों ओरैनो गोलैना थास्लायस्लाय बेयाव 10ता न'खरा बेजोंनो थांना थागोन मालाबा आफादखौबो सहाय होनो हागोन नङा होमबा थारमाने जोंनि साननाय हनाया ओरैबायदि आरो दा जोंथ' न'आव थाबाबो जानो हायो न'आव खेथि बाथि दङ अब्लाबो जोङो ओरैबायदि देखायदों माने जोंनि दानि जाखांबोनाय सामनि गथ'फ्रा जाहाथे जोंखौ नुनानै सोलोङो नैबेखौ जोङो मोनसे माबा लादों आरो थांखि लादों नंगौ इयुनाव जाहाथे जोंनि उननि सामफ्रा जे बेबायदि खेथि मावनानै जानो हायो दानि दिनावथ' साख्रि बाख्रि गैला माजों सोलिनो औ बेनिखायनो बेफोर खेथिजोंनो अनेक माने साख्रिनिख्रुइ साबसिन जायो बुंनो थाङोबा गावनि गोसो बायदि आरो गोसोबादि नोङो जुदि मोजां जायोब्ला बा आबादफ्रा मोजां जायोब्ला नों 1 बिगायावनो नों लाख थाखा मोनो होमबा बे फान्थाव बिलाथिफ्राव ना दा सबाइ जों दा नैबे सबाइखौ गायदोंना आरो बै सबाइनि गेजेर गेजेर जों कबि गायदों कबि होदों सबाइनि गेजेरजों कबि नायजागोन बेफोरनो आरो जोबोद मोनसे नंगौ जोङो दानि दिनाव गथ'फोरखौ फोरोंबाय फेदेरबाय फोलावबाय जोङो दा साख्रि नांगौ दा साख्रिखौलाय बबाव मोनजोबनो मा डिपार्टमेन्टआव बेसेबां साख्रिनि खथा थाहैखाय नङा होमबा लाख माबा इउथ्सफोर दं लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्ला दा बेफोर न'खरफ्रोमबो सुबुंनाव बिदि खालि हा थायो नङा होमबा गायखांनायनि उनाव जों जेबो खामानि मावा दा बैफोरावनो जुदि मैगं गावनो न'खराव जानो थाखाय मावोब्लाबो नङा होमबा थिग नैबे बे फुलकबि बे जों माने जायगाखौ खालि दोनाखै कबि गायदों आरो कबिनि गेजेरजों सबाइ बिमाखौ कबिनि गेजेर बिलाहिनि गेजेर गेजेर सबाइ बिमा माने नों गोसो बायदि जायगाखौ माने खालि दोनाखै आरो जायगा मोनसेबो खालि गैया आरो नाय सोरगिदिं बेखौनो थारैनो नंगौ जोङो गोबां जायगायाव गोबां खालि हा दोनो जोङो गावखौनो अभाबाव खोलैनानै लायो आरो खिन्थु बेफोरबायदि जुदि जोङो खामानि मावब्ला गाव अभाब जानाय नङा थारैनो मोनसे खोथाया बिराद गोसो होनांगौ खोथा दा इयुन जोलैफोरखौ फोरोंनोब्ला जों खुगायावल' भासन होबाय थाबा जानाय नङा आबादखौ माबोरै मावो दिन्थिथारनांगोन ना लाफानांगोन जोङो नङाबाथ' दिनै बै जेराव जोङो माखासे खोनायो ओरै मावनांगौ थोरै मावनांगौ साबलम्बि जानांगौ बुंनायजोंलाय मा मिन्थिनो बिदिब्ला बै लेखायाव लिरखानायखौ लाबोबाबो गायबाबो जागौमोन ना बिदि रोंगौमोन खिन्थु बेबायदि प्रेक्टिकेल नङाबा बुस्थुआ जाया अकल थिउरिजों जाया प्रेक्टिकेल नङाबा माने साक्सेस जाया होननाय आरो थिग दा जों ट्रेक्टर हालेवगासिनो दं बे गय गेजेर गेजेर दा बिसोर फान्थाव बिलाथि गायगोन बे ट्रेक्टर हालेवनायाव जों थांनि मैगं फोगोन नैबे समाव जोङो नैबे ससाइटि Ex-Blt ससाइटिनि जिथु हायाव गोबां नैबे जाखांफुनाय लाइमोन एकदम उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ लाफानानै नैबे गलाघाट जिथु सिसुपानि बिहारि टुपनि मोनसे हा बे हायाव गोबां लाइमोनफ्रा आबाद मावदों माने बेखौ लाफानानै Ex-Bltनि नैबे आदा अमरेन्द्र नार्जारि आदामोना बे फंबायमोनखौ उन्दै उन्दै फंबायमोनखौ माखासे माब्रै जोङो आबादखौ मावनानै गावनि जिउखौ खुंनो हायो थांना थानो हायो बेफोरखौ फोरोंनायजों लोगोसे लाफानानै बिथांमोनखौ गावखौनो मैगं गायनो होदों नङा होमबा फान्थाव कबि बिलाहि सबाइ बिमा बायदि बायदि गायनो होदों बिथांमोना बे गायनायखौ गावसोरनो जेसेबां मोनो
गावसोरनो लानो लानो हागोन गावसोरनि आरो गावसोर नायनांगौ गावसोरनो गायनांगौ दा बे सुबिदाखौ नोंथांमोना होदों आरो बेयाव जोङो सेंग्रा सासे फंबायजों रायज्लायनो बाबु ओरै बिलाय लाजिदों इयो ओइ सेंग्राजों रायज्लायहैनो जों ट्रेक्टर हालेवदों नै औ जेबो नङा मा नाम नोंना आंना सुनिल बसुमतारी फरायगासिनो माने आगारबाय आरो जिखुनु बेसेसिम फरायनायमोन 9सिम फरायनाय जेबो उन्दै सेंग्रासो बैसे दा 26 जाबाय आंनाबो 26 बेबो उन्दै सेंग्रा बेयाव मा गायदों दा बेयाव बिलाहि ओमफ्राय ओरै गयबो गायनाय जाबाय ओरैनो बे हाया सोरनि होनदों बे बिलटिनि ना मानि होनदोंमोन आंबो बारा मिथिया दिनैसो फैदों आंबो दिनैसो फैदों ना ओरैनो बे दिनै बेयाव मैगं गायनाय बायदियाव बाहागो लाना माबायदि मोनदों मोजां मोनदों बे लाइमोन सेंग्रा मानसि थिगानो दं बै सेंग्रायाबो हालेवगासिनो दा बैयाव गोबां खामानि मावनायखौ नुदों जोङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनो सानबाय बाथ्राखौथ' मिथिखाबाय बिथांमोना उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै आबादखौ माबोरै मावो माइ गय बिफां गय फुलि गायनाय मैगं गायनाय थारैनो नै बिथांजोंबो रायज्लायनि बहानि आं सानजा दिसपुरनि सानजा दिसपुर गामिनि बेयाव मा गायदों होनदों मैगं गायदों बायदि बायदि ना बोरै नांदों बेयाव मैगं आबाद मावफानानै आंथ' थांनाय बोसोरनिफ्रायनो बिदि मैगं फुलि माबायाव जेनेबा इयाव दंफाखायो माने इयाव गैयामोन आं न'आवनो गायदोंमोन खिन्थु दा देग्लाय आं बेयाव माने बाहागो लाफैबाय आरो ज' मावनो एसे मोजां नाङो नालाय गोजोननाय थाबाय उनाव मा सानदों उनाव बिदिनो मैगंफोर माबाफोर मोजाङै खेथि मावनानै रां खामायनो सानदों ओरैनो गोदोनिफ्राय मैगं मावखायो खोमा ना आं बोसोरनै जाबाय बेयाव मा मैगङा बांसिन मोजां जायो दा देग्लाय जों बेयाव फार्स्ट फैजेननाय नालाय माने ओरैनोथ' नुनाय हिसाबैथ' बिलाइनि थाखाय हाया बारा पारफेक्ट नङा खावसेया माने एसे बालाद्राय बेनिखायनो दा थिखोनो हायाखै जोङो माने गायसननांगौ जादों बहुद माने फुलिया थैदों ओमफ्राय ओरैनो बे जायगायाव कबिनि दामा बेसे जायो बान्दा कबि ना बान्दा कबियाथ' ओरैनो फायखारिफोराथ' दा 40-50 जागोन खोमा 40-50 ओमफ्राय बिलाहिफ्रा बेसेसो जायो बिलाहियाबो दा दाम खमायथ'दों एसे साप्लाय फैदों दा नैबे आरो मास मोनसेसोनि उनाव दामा आरो जाखांबावगोन आरो होनबा 40-50 बेबायदि जायो आरो 35-40 बिदि जागोन आरो 40 जायोना सबाय बिमाफ्रा माबायदि जायो सबाय बिमाया बेयाव नुनाय मथेथ' मोजाङानो जादों मैगं होनोब्लाथ' मैगंनि दामा मालाबाबो ओरैनो बेखार थांखाया दिनैनि दिनाव मैगं आबाद मावनायफ्रा खम जाबाय बयबो बायना जासै बेखायनो बे सुबिदायावनो नैबे एक्स-Blt ससाइटिया गावसिनि थानाय बे हायाव लाइमोनफोरखौ लाफानानै जितु मैगंनिफ्राय लानानै गय बायदि बायदि मैगं रोखोम मैगं जितु आबाद मावनाय बेयो जोबोद मोनसे माने गोजोनथाव आरो मोजां नांदों आं बे समाव जों भिडिअखौ फोजोबनोसै आदाया मा बुंबावगोन बे समाव उनाव माबायदि लाइमोनफोरखौ लाफानानै माबायदि थांखि दंबावो बेनो जोंनि थांखिया आं दहाय बुंनाय बादियानो जे दानि जिथु नेक्स्ट जेनेरेसन जायफ्रा फैगोन सेंग्रा सिख्लाफोर बा सेंग्राफोर दा जों बादि जुदि मा होनो आबादखौ मावनानै जाहाथे जानो हायो बेखौ जों माने मोनसे जोंनि मोनसे प्लान पलिसि बियो दाना सेंग्राफोरखौ जों बेखार दोननो गोसो गैया आरो जे जाहाथे परिश्रम खालामनानै गाव खामायनानै जानो हानाय बिनि बेब'स्थाखौ जों खालामदों आरो जोबोद मोजां नंगौ बेयाव मोजाङै जुदि बेयाव सोरबा न'आव रोङाखैबा बेयाव सोलोंनानै न'आवबो गायनो हागोन बेबायदि आरो बे खाबुखौ होदों थारैनो जोबोद गोजोननाय थाबाय आदा बे हाबाफारिया अराय जाफुंथों आरो नोंथांमोननि सिमां निस्सय जाफुंगोन गोजोननाय थाबाय